खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सानै आंगोनि गेजेराव मोजां मोनलायनाया जाफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। वृष राशि, बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय सोमजिगोन, न'खराव गोजोन गैयै जागोन। मिथुन राशि, नोंथाङा बहाबाफोर थाङोब्ला खैफोद सोमजिनो हागौ, सांग्रां जाना थानाया गाहाम। कर्क राशि, दाबसे जायगायाव दिदोमै थाथेरनो हायि जागोन, गोसोआव बायदि साननाय सोमजिगोन। सिंह राशि, नुफेरै जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोखौ जोबोरैनो रंजाखांनाय मोनगोन। कन्या राशि, गावनि थांखिसिम सहैनायाव जेननांगोन, बिमा बिफानि सुखुआ गैया जागोन। तुला राशि, जेरावखि थाङा सुथुरजों सोफै सोफै खालामजागोन, जानो लोंनो गोजोन गैयै जागोन। वृश्चिक राशि, नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन, जिउआव गोजौ थाखोनि मान मोनगोन। धनु राशि, नोंथाङा गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। मकर राशि, मावनो लानाय खामानियाव जाफुंसार जागोन, जिउआव जै जानो हागोन। कुम्भ राशि, फिसा दायनि थाखायनो बयजोंबो अपमान होजानो हागौ, जेरावबो ओंखारियानो गाहाम। मीन राशि, न'खराव जानाय जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्टारिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै, बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।